जि मोनसे बाथ्रा भाइरेल जादों बे भाइरेलानो जाबाय देरहाखांनायनि उनावनो लोगो लोगो फुंनि 4टासोआवहाय हिमन्त बिश्व शर्मा सार थाग्रा न'आवहाय थांनानै लोगो हमहैदों होननानै मा होनदों हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा क्लेम खालामदोंमोन। खुलुमबाय जोंनि मानगोनां बिएम सेटआप चेनेलखौ नायगिरि रायजो राजा नोंथांमोन। थांनाय समाव जि जाथाय नुदों देरहाखांनायनि उनाव जि माखासे जाथाय नुदों बे गोबां दुखुनांथाव जाथाय जाना थांदों। क'क्राझाराव थानाय रुपनाथ ब्रह्म सारनि मुसुखाखौ सिफायनाय आरो बिथांनि न'ब्लांखौ सिफायनाय बे गोबां दुखुनांथाव बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो लोगोसे मुसलपुराव थानाय जों बर' हारिनि बिफा जायखौ जोङो बड'फा होननानै बुङो बिथांनि मुसुखायाव सिमेन्ट सारलानाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा। सोर खालामलांदों बेखौ हमनांगौ आरो बेखौ बुग्लिनांगौ बा नङाबा बेखौ साजा होनांगौ। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा देरहानायनि उनावहाय बे जाथायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौनो जोङो लुबैयो बिथांनि दैदेननाय सरकार समाव माब्लाबाबो बेबायदि जागोनखौ लोगो लोगो सानहराखैमोन। बिथाङा गोबां सिंगल मेजरिटिजों देरहादोंमोन आरो देरहानायनि गेजेराव माने सरकार दानो हानाय हारसिङैनो बिनि उनावबो बिथांखौ जोङो बिजेपि दोलोजों ज' सरकार दानो नागिरनायखौ जोङो नुनो मोनहरदों। सरकार दानाय दिन जेब्ला समायखिरा लागोन अब्ला जों मोनथिनो मोनगोन। आरो बिथांनि जि मोनसे बाथ्रा भाइरेल जादों बे भाइरेलानो जाबाय देरहाखांनायनि उनावनो लोगो लोगो फुंनि 4टासोआवहाय हिमन्त बिश्व शर्मा सार थाग्रा न'आवहाय थांनानै लोगो हमहैदों होननानै मा होनदों हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा क्लेम खालामदोंमोन। नाथाय बिथाङा बुंदों आङो 4टायावनो सिखारा आङो बिथांखौ माबोरै लोगो हमहैनांगौ होननानै बुंदों। स' हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा थगायो नामा मोनसे बाथ्राखौ जों सानो। बिथांखौ बुंबाय हाग्रामा सार बिथाङा 4टायावहाय बिथांखौ लोगो हमहैदों होनदों आरो बिथांखौ खेबबासो लोगो हमहैदों होनना बुंदों आरो बिनि गेजेराव हाग्रामा सार बिथाङा बुंदों कि आं 4टायावनो सिखारा आरो आं लोगोखौनो हमहैयाखै। अब्ला हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा मा होनदों थगायमारदों नामा? स' बिराद थाबैनो बेनि फिननायखौ जों नुनो मोनगोन मानगोनां रायजो राजा। बेनिफ्राय देरसिन आरो जोंहा दुखुनांथावसिन मानहानि गैया बड'फानि मुसुखानि सायावहाय सिमेन्ट लागायनाया मुसलपुरावहाय बे गोबां गिदिर दुखुनांथाव इरा जानो थांगासिनो दं नामा? गोबां दुखुनांथाव सम जानो थांगासिनो दं नामा? बेखौनो आं खावलायगोन थाबैनो हाग्रामा महिलारि सार बिथाङा बे मा होनदों उदखारि खामानि मावग्रा सोद्रोमाखौ नागिरनानै साजा होनांगौ। मानोना बिथांनि सरकारनि समाव जादों। बिथाङा सरकारखौ दैदेननो थाखाय समायखिरा लाथ'वाखैबाबो बिथांनियाव दा पावार फैबाय, बिथांनियाव गोहो दङ। दा बिथांनि जि मा होनदों दोलो बिथांनि दोलोफोरखौ जों खावलायो जे बिथांमोनहा बे उदखारि खामानि मावनायखौ थाबैनो मा होनदों साजा होनांगौ। दा बाथ्राया बेसो स्टार्टिङावनो बेबायदिब्ला 5 बोसोर बोरै सैज' हागोन? गोबां दुखुनांथाव बाथ्रा। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै आं बे भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। आं नोंथांमोनजों सौफैगोन सम सम आरो कन्टिनिउसबो जानो हागौ। नाथाय आं बेखौल' फोरमायो बिराद गिदिर दुखुनांथाव बाथ्रा बड'फानि मुसुखायाव जे बेबायदि मानहानि खालामनाया। जायखौ प्रमद बर' सार बिथाङा मान लानानै बड'फाखौ मान लानानै एसेबांखिनि हारिखौ जौगाहोनो नाजादों आरो मावबोदों 5 बोसोराव। नाथाय सोरनिबा आखायाव पावार थांनाय लोगो लोगोनो बिराद दुखुनांथाव बाथ्रा। जाय मा होनदों सोद्रोमाखौ लानानै जोङो एसेबां गोख्रोङै मा होनदों सक्ति मोननाय बायदि जोंनियाव इसोरनिनो आशीर्बाद दं बायदि जोङो खामानि मावबोदोंमोन आरो जायनि मुंखौ दिल्लीयावहाय मानगोनां प्रमद बर' सारा मोनसे लामा बिथांनि मुङावनो बड'फा इउएन मार्क लामा दोननो हादोंमोन, मुसुखा दोनहैनो हादोंमोन। दिनैहाय सोरनिबा आखायाव सरकार फैनाय लोगो लोगोनो दुखुनांथाव बाथ्रा। स्टार्टिङावनो बेबायदिब्ला मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बोरै जागोन? गोबां दुखुनांथाव बाथ्रा। थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय। खुलुमबाय।